तो हेलो लोगोफोर गुड मॉर्निंग टू यू लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय आरोना तो बे भिडिअ जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ लोगोफोर तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंगोन जे बे आसाम पुलिस जायफ्रानाखि उदै गिदिरफोर जे अफिसारफोर जे गासैबो पुलिसफोर आरोना आसाम पुलिस तो बिथांमोनखौ माने बिथांमोननो सम होनाय जादों आरोना बिथांमोना जे गावबा गावनि उदै देरनायखौ माने फोलेना लाजोबनांगौ आरोना बे होनाय टाइम बायदियै तो लोगोफोर बिथांमोना बे होनाय टाइम बायदियै उदैखौ माने फोलेना लानो हायाबा बिथांमोना साख्रिनिफ्राय दानजासिगोन आरोना तो लोगोफोर मानो बिदि खालामदों सरकारा तो बेखौ जेबो बुंनो हाया बेखौ बारा मिथिनाय जायाखै खबरखौ मानो बिदि खालामदों मानो बिदि बुंदों जे बारा खबर मोननाय जायाखै तो लोगोफोर नोंथांमोननो आरो बांसिन निउस मोनबावोबा आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन लोगोफोर इनफरमेसन फैबावोबा तो लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालामहर नोंथांमोना आंनिफ्राय मिथिसिनोबा बांसिन मिथियोबा जे नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना बिदि मानि थाखाय बेफोरबायदि जादों मानि थाखाय उदै गिदिरफ्रा बेफोरबायदि खालामजाखो जे उदैखौ फोलेनांगौ तो मानि थाखाय ना खारनो हाया ना मानो हाया नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरोना कमेन्टनि गेजेरजों तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने नोंथांमोनखौ जास्ट आं खोन्थाहरदों आरोना नोंथांमोननो जे नोंथांमोनखौ एडभाइस हरदों जे नोंथांमोना माबाफोर मिथियोबा जे आंनिफ्राय बांसिन मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना शेयार खालामलायबानो जाबाय तो आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि आसाम पुलिसफोरा बेफोरबायदि उदै फोलेनांगौनि माबा जानानै फैदों अर्डार जानानै फैदों तो नोंथांमोनाबो एसेबाबो निउसफ्राव नुबायबो जानो हागौ तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंदों जे बिथांमोना मानि थाखाय बेफोरबायदि जानांगौ बेफोरबायदि जागोन तो बेखौ बुंनो हाया आरोना लोगोफोर तो लोगोफोर नोंथांमोना मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेनो आरोना तो लोगोफोर नोंथांमोननि खाथिफ्राव बेफोरबायदिनो पुलिसफोर माबाफोर दङबा बिथांमोना उदै देरनाय दङबा तो खोन्थाना होबानो जाबाय बिथांमोना मिथियाखैबा तो बेनो आरोना लोगोफोर बिथांमोना जे दा मिथिजोब्बायानो जानो हागौ तो नोंथांमोननि थाखाय बेखौनो खोन्थादों जे नोंथांमोना दे उदैफोरखौ फोलेनानै लायो तो बेनो आरोना दिनैनि भिडिअ लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर आं दासो माने बाजाराव फैदों आरोना लामा थाबायबोदों तो थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ नायनो थाखाय बाय बाय।